आलायारन फुटबल कमिटिनि बानजायनायाव दिनैनिफ्राय बालाबारि सिखोना जोहोलाव फोथाराव जागायजेनबाय गिबि खेब जोलुर बादायलायनाय। सनितपुर जिल्लानि बेलश्री हालामनि सिङाव थानाय बालाबारिनि सिखोना जोहोलाव फोथाराव रुंसारि रुपनाल नार्जारिनि गोसोखांथि महरै गिबि जोलुर बादायलायनायनि गिबि राउन्डनि गेलेनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि बे बादायलायनायनि जागायजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारिया। लोगोसेयैनो बेलश्री दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो रुंसारि रुपनाल नार्जारिनि बिमा, नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। गिबि राउन्डनि बादायलायनायाव दासिम मोन 5 हानजाफोरा गेलेनो थियारि जादों। बादायलायनायखौ देरहानाय हानजाया नोगोद 15,000 रांजों ट्रफी आरो गेजेन हानजाया नोगोद 10,000 रांजों लोगोसे ट्रफी बान्थाखौ मोननो हागोन। दिनै गिबि मेचखौ मिसामारि रमिअ एफसि आरो बेलश्री बारहुंखा एफसिनि गेजेराव मोगा-मोगि गेलेनाय जायो। जोङो दिनै बे बालाबारि फिल्डआव बालाबारि सिखना जोहोलाव फिल्डआव रुपनाथ नार्जारिनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय होनाय जादों। बे बादायलायनायाव खेलखौ दैदेनलांदों, जेनेबा बे खेलखौ सामलायलांदों आलायारन फुटबल हानजाया। बेनो गिबि खेब जोंनि फुटबल होनाया, सिगाङाव होआखैमोन। दासिमाव नोंथांमोननियाव बेसेबांसो फुटबल गेलेग्रा हानजाया बाहागो लाफैनो दं? दा जोंनाव मेक्सिमाम 5-6 बिदिया माने डाइरेक्टयै जाफैना दं। इनिफ्राय बेबायदिनो कन्टेक्टजों दंजोबो बिथांमोना। माने जेब्ला जोंनाव खबरखौ लाहरबाय थादो, नाथाय जोङो माने नैबे जिन्थुखि स्टार्ट होनायनिफ्राय बे सानथामा माने अलरेडि जाखाजोबना दं माबाया टिमा। इनिफ्राय बिनि उनाव बिथांमोननो जों खबर हरबानो बिथांमोना फैगोन आरो। फार्स्ट राउन्ड माब्लासिम सोलिगोन? बे फार्स्ट राउन्डआ जों दिनै 8 तारिख 15 आगस्ट बा 16 बेफोरबायदियाव फोजोबहैगोन आरो। बेयाव जुदि सोरबाफोर दिनैनि बे माबायाव आलायारन फुटबल हानजाया सामलायलांनाय आरो लोगोसे रुपनाथ गोसोखां जोलुर बादायलायनाय खेला होनायाव सोरबाफोर जुदि गोसो गुदुं जानानै बे बादायलायनायखौ लानो गोसो जादोंबा बिथांमोना गेलेफैनो हागोन। नोंथांमोना नैबे जि बादायलायनाय, बे बादायलायनायनि देरहागिरिफोरनि थाखाय मा मा बान्था लाखिनाय जादों? जोंहा बे बादायारिफोरनि थाखाय सेथियावनो दङ 15,000 रां, बेजों लोगोसे ट्रफि मोनसे। 15,000 नङा, सरि 15,000मोन ना, 15,000। इनिफ्राय नैथि बान्थायानो जाहैबाय 9,000, बेजों लोगोसे ट्रफि गंसे। इनिफ्राय जोंहा इदिनो बेस्ट प्लेयार सायख'नाय दं। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।